सोरखौ नुदों बिदि मोदोमाव सावगारि आखिलाबायनो? सावगारि नङालै आयै टेटु बुङो बेखौ टेटु। जाबायदि जाबाय बांद्राय गोरों दिन्थिनो नाङा नों। मानोथो बेफोरखौ आखिलाबायामोन? आइ जोंनि मेथाइनि ओंथियानो बिदिखामोन। मेथाइनि ओंथियानो बेनोखामोन। फुलां आखाइ साखाइ सालांजोब्बाय आंहासो। आइ दे ना प्लिज हुगारथारनानै होदो। सम गैया आंहा दाबो गोरलै गथ' सानना लानायखौनो गारा। हाबा हरनो सम जालायलांबाय। बिदिब्ला हाबाखौनो हरदो ना आंखौ। मोनगोनबो गथ' आंजों नोमफानो साया लांफै माबार। जाबायलै मानाव गिदिर सानै खुरैया गब्लंजोंसो हनै गोथावथार जादों जोनोम नोंसा आइनि आखाइनि महिमा हाय हाय बेसे मुहिथावना। ओइ आफा ओंखामा जाफैदो। नै जोंनियाबो सफैबाय नोंथां। फैदो आंनि बिसिनि आखाइनि महिमाखौ एसे एसे रानलायनानै जाहैदोनि। बा नोंसोर सानैनि आखला बिदिसो बेयाव जालाय बैयाव जालाय बिदिजोंलाय मा खामानि आवगायनोसै? जामासाला खदारा हनै हाथु साख्राबो फुबै थ' फै नोंथां। हामि बे जाग्राया दोन फै बै दंफां सिङाव। र' आफा जादो दे। दे आइ। मास्टार बाबुखौ बबे खथायाव दोनखो? आंनि खथायाव। मा? बापरे माखौ एसेबां गोमोहाबखो? सोर खिथाया नोंनो सिख्ला मानसिनि खथायाव बेबायदि सेंग्रा मानसिखौ दोननो? आंनि गोसो आंनि खथा नोंहालाय मा अरजादों? फाग्लासो जागोनलै सिख्ला मानसिनि खथायाव सेंग्रा मानसिया मारै? उदैया बेलन बादि देरना फैबा आंनि खाथियाव दागाफैखा। नोंखौलाय आं दिनै अल नोंखौ दिनैथ' गबाय नों आंसो। बे खानायखौ मानो इसेबां स्टाइल खालामनानै लाखिदों बेखौ नों मा बुजिनो फालाय? गोसो गोरबो मोदोम गेनजों हाजार हाजार लाख लाख मोजां मोनो आं नोंखौ। बहानिफ्राय फैखुमाय नोंलाय? ओइ फाग्ला बै गोसो गोरबोजों मोजां मोनलायनायखौथ' बुजिबाय आं नाथाय बै मोदोम गेहेनजों मोजां मोनलायनायखौसो बुजियासै आं। माखौ खोनासंखुमायब्रा नोंलाय? नोंसोरबायदि हिनजाव खावसे हौवा खावसेया बेफोरबायदि खोथाखौ बुजिया। मा बुंदों नों? बुजिया नोंखौ